दावराव थारना मोजां मोनलै दावराव बा आलासि बुरजा फैबाथाय हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै जोंहा दिनैबो आलासि गोबांथार फैदों आरोना एकदम किउट सनाफोर फैदों नै आंखौ ओंखाम जाहोनो थाखाय ओमफ्राय सासेया इनि बिदाया जिरायना दङ आरोना लाजियोनो लेंदोंमोन आङो ओमफ्राय नै लाजिनानै फैयासै आरोना गोबावजों दिनैसो नुबाय नालाय बिमानैखो ना सना ओमफ्रायो दिनैहाय मालाय बिमानैखो ओंखाम जाहोनो फैदों आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मा लाबोदो नायनोसै एबार फैद' आंखौ ओंखाम जाहोनो फैदों जिलापि बिहरदोंमोन आं लाबोमारदो नै नै माइनाव जानोसैयानो आं बाबुआबो नै आंबो जानोसै ini mah tersatinnya. Ini mah apel, dalim. Ini mah mula. Bayi si buka nih ibu suang mulai lah. Oh. Bayi jingka ini. Jingka bo? Enggak, ini kan ada tuh. Oh. Ini lah mah thoa ya? Nah, iya nak. Nah. Nah, sing dia lo kemana? Saya daw lah nak daw je. Daw lah, dah si daw lah kan jauh ni dong kan? Siapa dah kali daw lah lap deh. Biar ni mana bu? Nyo. Daw lah daw. Jingka kena makan kena. Oh, nasi semua. Jema. Nah, jingka ni. Jingka. Hai bu yung na. Nah, dia betul kan jingka. Jingka jengna. Kari jabale unla sedang semua umnar. Ya. Tuya kum batu ba. Saya kira yang nak hantam siau. Dasu bukan nagar betul tujuh kali ay. Mana jelas aku mencari bonus sih, gue mau nabung sedang. Ini sah. Nas kang bayaya. Supaya ya sapana, dah mazung songnai jaya, alasi nabu songna nain sih. Segenar lam naik demen sirang kesain, ada empai, angki sabangan alai segenar ke, langsung no nak ke. Sila tu, sila kita benang pinang lah deh tongkolo. Hot alai ni apa? Ini mui mui thari lah, nanti yang tu betul betul. Nanti kau buat. Kau soal tu mui apa yang dalam ni? Nak lagi mana tu mana kau? Macam, izin kajian nazar. Cai. Đây, ở gạch na, nhưng mà anh ấy phải đừng, không có chồng anh ấy cái lề ngồi đừng. Nó có răng nó rồi hả? Đây nữa, đồ ngân này khai, anh ấy cái lề ngồi bé là ngỡ, anh thấy này, đàn nhà nhiều gạch nên nạc cơ. Bố chồng nó có gì? Rồi. Không có cứ phải để từ này chứ, bây giờ đó. Xin khai hạ xin nữa lớp phần ơi. Bara gede sana. Kasih jawab mbak. Salah. Salah. Ini mana lega cinta ini? Kendes nak. Ayo jom mana? Oh iya kang mbak. Mula deng. Ma deng phong được mula deng. Mula gede mah. Mula gede sih. Bây giờ cinta. Lokel daw, alu, hampir tangklor ya wasnya ada nak. Awalnya ya mita sedap koro. Mita sedap koro nih, song sigar mita juga. Tukang bangun dong juga. Hampir tinggal masuk ke sini nih ya, nih siapa? Mita sedap. Ini bukan ini, itu banyak mak. Nih, cincin kazeng, nasong ke sini. Mansi burza nih nala, ekdom gubang song kabayar na, sarai sih. Singkazeng na, hampir mita kazeng nasong sigar. Nah, aku rodong na. Tapi bahir om, ayam masuk ke sini nih. Sila hidup neng ming berapa? Tapi sana lah ming. Bang beri jatuh dia. Engkau dia sih bang beri jatuh. Yang tunggu yang Mansi burzani nalah, ओमफ्राय नै आया अर जरायनानै ओंखामखौ इयावनो संबाय आरोना बाहेरावनो बनजों
गेसाव हाखवा जाबाय नालाय मोननैबो सुलाया माने मा होनो खालि गैया नालाय मोनसेयाव ओंख्रि संगासिनो मोनसेयाव बेदर संगासिनो ओंखायनो आइया एसे थाब जाथो होननानै एकदम अर गुम गुम होनानै बाहेरावनो ओंखामखौ संफैबाय आरोना दाउ बेदरखौ फ्राम फ्राम एवनानै दै हरबाय आरोना खांख्लर आलु दाउ मा बानायदों नोंलाय ना बायना लाबोनायाव एसे बिदैया बुरजा ओंखारदोंमोन नालाय ओमफ्राय दा इसोरो ना बिदैखौ मेनो नागिरदों आरोना लोगोफोर आंबो दिनैसो फार्स्ट टाइम मोनजासिगोन मालाबाबो जाफेराखै ना बिदै मेनाय ना मेनायखौलाय जाफेरदों खिन्थु ना बिदै मेनाय जाफेराखैमोन आरोना मालाबाबो लाइफआव दिनै फार्स्ट टाइम नुसिगोनबो जासिगोनबो आरोना नै ओइनो मा लगाय खोन्थालाय सामब्राम बानलु सामब्राम गोजा गुफुर जानाय थाव हालदै संख्रै ओमफ्राय एबार मेसिगोन थालिर बिलाइयाव नै दा थालिर बिलाइयाव होबाय आरो जानाय नायदो एसे गोथाव जायो डाबल जाब थोरोब जाब अदाबावनो माबागोन नामा अदाबावनो बबे माबायालाय ना बिदै मेनाया ओइनो मेबाय दङ नांबावगौ जायाखै दाबो जायाखै मोजाङै मोननांगोन ना ओंखाम फैबाय सन माला मोनजागोनलै ओंखाम जानोसै जानोसैथ' र' ओंखाम फैबाय दे बाजैया ओंखाम फैथारबायो इसोर दा ज' जायोहाय मालाय जोंखौ जाग्रोनो होबाय बाजै आं जाग्रोनोसै जोंनिया फोरबोदो होनबालाय जोंखौ जाग्रोनो होखाबाय मोनजोब्बाय इलाय मा सिंखा नानि जानाय नानि जोबाबो होग्रोनांगौमोन होबाय जाखांबायसो दे होमबा जों जानोसै ना सेरखौ गंसे लायनि आं र' नोंलाय नाङा दे आं लायगोन माखो ओंखामखौनो लेंहरदो संखांजोब्बाय मोनखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दसे गोबावनो जिरायनानै रायलायबाय आलासिफोरा एसे बुरजायैनो फैदों नालाय ओमफ्राय बिदिनो मोजां गाज्रि रायलायबाय आंखौबो खायसे मिथियै खोथाफोरखौ बुजायबाय बिदिनो नै गुसु जालायनोसै आरोना एकदम बेलासि जाथारबाय ओमफ्राय गासिबो मोनजोब्बाय नैयो मैथाजों ना खर' नै लोगोफोर दा गरम बोथोर नालाय गुसु जाबाबो जानोसै इ गुदुङैनो दङ नै दासो मोनदों खोमायो मैथाजों ना खर'यो ओमफ्राय नैयो खांख्लर आलु लकेल दाउ आलासि लाबोनाय लकेल दाउ ओमफ्राय नैयो जिंखाजों ना नैयो मुला भाजा लोगोफोर एकदम मोजांथारमोन मैगङा ओमफ्राय नैयो ओंखाम नै मानसि बुरजानि नालाय कुकाराव थोस्लाबनाय नङा होननानै खान्थायावनो संबाय आरोना दिनै दा ओमफ्राय जोंखौ जाग्रोनो होबाय आइमोना इखौ जागौमोन आं एसे जानांगौना जानाङा मैथाजों ना नै जि टेस्टि नुदो जावहाय बिदि इयो दे जिरायदो बियान नाबा र' मुसुना जोंखौबो जोंखौ जाहोनो फैनाया बाबानि मायाव ज' बेयाव जानो नै बाबाया फै लाबोबाय होननानै जानोसै बाजै आं हासबेन्ड ओमफ्राय नानि बाबु मोना जाखांबाय खनसे नांगौ बाबानि गैया नाम्बा दे होमबा बेखौ आफिनाव बेखौ देलाय खुरै दं बांद्राय जागोन ना खुरैया फिसा आंनोथ' एसेल' होनांगौमोन बेखौ बाबानो फैनो नङा इ बाबानि नैखौ इनो होनोसै खुरै दे होमबा दे बाजै जादो ओमफ्राय मुलाया आब' मुलाया माबाया दाउखौ इदि नोङो दाउखौ इनो गामला फिसा नांगोन नोंनि गोथाव जादों माबा ना बिदै मेनायखौ जाला मोनथ'वाखैनो खोमा एसे गोबाव मेबाय दङ अरखौनो फिसा होदो लासैसो होदो दे जा खाथियावनोसै ना बाबा जागोन दे आंनो जाबाय नांला नांला बाजैनो प्लेटाव हो
जागोनहाय जायो बे नाल'य होनला दा हारा जायो दे हारा जायो 이 자선이 이마저 수고하고 그래. Salah, mana? Dạ. Saya anu. 내 앞에 손아, 많이 오. Mana saya ni? đi đây ba. Ba gì bạn lúc chậm đúng, ship lúc thằng ngọc bạn ship lúc xe. 네, 잔나 그래 이거 신나. 네. 이제 Xong tôi giặt nước bên là lấy giặt được hết chứ. Ta giặt thì xíu xong mà nữa. 송내ው 는 그 필에 안 줘. Bây giờ lấy vậy. Oke, na ini ada. Na mình này nữa à, na bị đuổi mình này. Saya kena. 제가 괜찮. đi sao cũng Kacang. Đã ra na cần để không ra không bao. Bang no. Nang anu ba zia nữa bạn lu. Ang bu bằng hai ba đã. Ini nabi di mini siapa jo? Saya nengok. Ini nabi di mini siapa? Ở dining table ra nữa bay. Hà ra khơi ra bây giờ này last tàu này sẽ xí lô ra bay mua lại bây xí lô ra bay. lấy đi rồi chúng xuống đi. À rằng là bỏ cái gì. Lah ba, bandu sibru nang kene. Ini bandu sibru ini. Foto mana mana? Mana? Nah, này cứ tưởng vậy. Có thủ tụi phải để ăn na hay ăn à. Người ta ba ra khẩn dưng nữa bao đời na ba gì ra nữa ang tuong kam pi silo za dun alai ang ado sin za khang ban thoi ba gì mun za ber na ba gì ang husband za dun mun alai omphai nei ang ni si dun lo lai be dun lai nang han be ang nei si man dun be na nên bao bầu hay cứ là phara bu rai lai na nei gu bầu lu gu mun lai na lai rai lai no hai na omphai rai lai na nei bao be rang người ta nữa ba isi di jan lu ke khum nang cái husband na san này cái san này dum na na omphai nei si dun bai para du khuja ba khine mu the bu Taza na kan. Witazo koro. Omprai mengjobai ji gorong mondang ke. Tuh, udah sejirin sih yuk. Mulai mah. Ang kamane kan mau ke mane thanglai pile jabai thane ming bai an ke. Durbol nalai mansiana. एकदमबारे दुर्बल थार ना आङो मेङै एसे थाबायबानो थाङो잖아. थाङोला थाङो네. न'खर न'खर आं सन न'खर एकसेल' गोबाव जाबाय. थौ माबार. होदो. मा बागाय होबाय ना आं. थांलायलामोन आं. दे थांलायला नों मोनाव. थांलायलानो. Malaba fai sih deh. थांलायला होदो. सदाबो सनांजि.